Tini holi din, di holi ni enggak yang jot tonono, tipra basirono, ani hakaham, tecibai faru. Sungjoto saimono holi dino, o Hindu ni utsop, sungjot tono tong tholayo, suri layo, abul bagui. Ang jot tono koinai, je holi tungi fano, jadi sini oro bisingkula tangtu, kaham keneng klai, enjoy kaito, abul bagui jot tono koinai, jadi disiplin khai, systematic khai, sini holi na palai na bagui, ang jot tono koyo, tei jot tono hakaham ya faro. Sini budget session, tak soleh itonggo, ya faro sini budget enggak tangka, budget bisingo, sini state government, Rajya Sarkar, kebang ma scheme the project, sing gusna khaika, abono ang bisa sana musugo, especially sini Tiprasa Hamkwrai ni Bagwi, tei ADC area ni Bagwi, sing kebang ma budget narak. Oro kaisa balai kene important, sini especially buri rok ni Bagwi, sini buri rok ni Bagwi, sing oro budget narak, lai 52 crore, 52 কোটি টাকা जों বাজেট না রাখা আর 100টা সিটেড 100 সিটেড গার্ল হস্টেল जों খাইना थाङै दङ आमबासाव कासे खाइजागनाय आमतली कासे खाइजागनाय কৈলাসহর কল্যাণপুর অম্পি রৈশাবাড়ি সাউথ পাহাড়পুর চম্পকনगर ते कदमतला अबायग्लै जों गार्ल हस्टेल जों थांनाय बनि बागै 52 crore जों बाजेट ना रखा आरो प्राय 900 हইতে 1000 बुरि रौनो जों आरो सुजुग रिनाय ओ बेलाय खना तिनि स्पेशल जों बुरि रौनि बागै बेलाय खना गाहाम ताकैसा जों बेलाय खना कायसा जों नेशनल ल इउनिभार्सिटी जों फ्लाइनाय आबो जों अलरेडी प्रोजेक्ट तरि खायखा तिनि आगरतला गानाङा देव जों कायसा ताव जागा नायदुक दङ जागामान खांखाय जों कायसा नेशनल ल इउनिभार्सिटी आबो जों खुलावनाय आबो जों 50 कोटी जों बाजेट नारखा बाजेट खायखा ताई बालायखनो तावथावमानि खासरांमानि कप जों दैबो खायनो हाय बालायखनो स्पेशली जोंनि तिप्रासानि दफानि बागै स्पेशली खेला खायनो स्पोर्टनि बागै जों कायसा निनि important kaisa sini sport no tung teibu special football volleyball tei bibino sport no sung develop khaina bagai sung kaisa project tori khlaika abo belai khana tang thoman ko especially sini football ni bagai synthetic football ground sung khlainai abo adonik ni bagai adonik system synthetic football ground abo जों लुगियाखौ जों तिब्रा खायनाय आबो बागै जों लाय 20 कोटी रां बाजेट खायखा आबो तीनटा जा खायजानाय आबलाय खबर गाहाम जत्तो तिनि जे स्पोर्ट कमप्लेक्स सिन्थेटिक स्पोर्ट प्लेग्राउन्ड आबो तिनि तिप्रासा एरियायाव खायजानाय कासे खायजानाय बजा खायजानाय तिनि खुमुलुंग जों साइमा तिनि खुमुलुंग जों कायसा सिन्थेटिक फुटबल ग्राउन्ड जों खायना बागै जों अलरेडी बाजेट तरि खायखा खुमबल कासे खायजानाय ते कासे जों खुवाइ पद्मा बिल पद्मबिल कासे खायजानाय ते कासे जों किल्ला वो तीनटा जावो किल्लाओ वो तीनटा जावो जों सिन्थेटिक फुटबल ग्राउन्ड जों खायना बागै जों अलरेडी बाजेट प्लेस खायखा आबनि प्राय 20 कोटी बाजेट आबो जों नारखा आबलाय के चिनबां गाहामखौ जों साइमान जत्तनो तिप्रा हास्तेगो विशेष के चिनि तिप्रा सारक फुटबल जों 80% above जोंनि प्लेयार्स अबो तिप्रासा आबनो वान सौयैनो जों फुटबल टाइप जों गथुक टिसना बागै जों माखासे प्रजेक्ट नारखा आइमानो जोंनि थांनाय मासाव जोंनि फाइनान्स मिनिस्टार जोंनि बरमुना जोग निर्मला सीतारामन बो कासे घोषणा खायखा आबो जों वर्ल्ड बैंक हयते जों रां नाहरनाय 1300 कोटी टाका 13 crore 1300 कोटी टाका बाजेट प्लेस लाइक बाजेट जों अतिसाका अब जों रां माननाय अब जों वर्ल्ड बैंक हयते जों रां नाजागनाय अब गोबां प्रजेक्ट दङ जागा जों जत्त डीएम जों साइरिखा जोंनि अब बेसेबा जोंनि तिप्रासानि दफानि बागै ओवरऑल डेवलपमेंटनि बागै
जोंनि लामा न' नोंनि जेखुनु इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप खालामनायाबो जों 1300 कोटी टाका जों प्रजेक्ट खालाय दङ अब 5 बोसोरनि टारगेट 5 बोसोर बिसिङाव अब प्रजेक्ट अब कमप्लीटिं नाय जों दाबो जत्त डिएमनो जों साख्लाय दिखा जाहाथे विदिन 1 year आ प्रजेक्ट साबमिट खालायना बागै गाव गाय जोंनि बेलायखौनो जोंनि तिप्रासानि बागै अबनो पुइला आं जे सीमा मते अबनो पुइला जों अबाय प्रजेक्ट माखा अबाय रां माखा अबनो जों ठीक लायो जों जत्तन मिलि लायो जों एडिसी नन एडिसी स्पेशली एडिसी एरियागो अब इनभेस्ट खायजांनाय अब खरच खायजांनाय 100% तिप्रासानि बागै जों खायनाय आबांगै ओ प्रजेक्ट न जों वाइसफोरनो मायाखौ अबनो पुइला जोंनि इंडियन गवर्नमेंट होते भारत सरकार होते जोंनि नरेंद्र मोदी जी जुनो हामजा गैब अब हायसा जुनो पैकेज रिखा स्कुल जों अलरेडी जों मानजाक अब जों 16टा स्कुल अब काम चलाय दङ विदिन 1 year बा 2 years अब बाय थांनाय अब नों प्रजेक्ट बाहायनो जों अलरेडी खालायगा 16टा एकलबे स्कुल अब अंग्रानाय अब कयटा स्कुल अब अलरेडी चलाय दंखा जोंनि जों सरकार फाइभनि परेव जों कताल टोटल जों 18 माखा बनि परे जों ते कायनि बागै जों हाय बर' दसटा पाठका आं खागो जों 20टा तिप्राव एकलबे स्कुल क्लब जांनाय ताब अलरेडी जों सरकार फाइभनि परेव जों कताल 2टा खायखा ताब अलरेडी चलाय दङ कासे किल्लाव अब अलरेडी रानिं दङ तेखाति इदानिं जों नालिसरा आम्बासाव जों क्लब रैखा उसां थां क्लब रैखा आरो भाइनो ताब जों बत्ती शुरू खायनाय क्लास 6 होते क्लास 12 जरा अब जों अ मास बिसिङावनो जों एडभार्टाइजमेन्ट दगै अब जों बत्ती खायजानाय आरो बाङै जों प्राय 374 crore अब जों बाजेट खायखा अब हायरे जोंनि बाङै बेलायखे गाहाम जोंनि बाङै हामख्रायनाय अब जत्त 100% अब तिप्रासा सुजुग मानाय आरो बुरै जिल्ला अब बाय आं खागाव जों प्राय 12,000 आं हिसाब खायनाय माने 12,000 स्टूडेंट बॉयज एंड गर्ल चला बुरी आरो जों सुजुग मानाय बेलायखेनो जोंनि बागै खबर गाहाम जों 30 कोटी टाका जों बाजेट प्लेट खालायखा बाजेट दारखा अब स्पेशली जोंनि एसटी बोर्डिंग हाउस जों साइमाना गोबां जोंनि एसटी बोर्डिंग हाउस बाक्सा हामिया दङ अब जों रिपेयरिं मा खालायनाय तै कतालबो खालायनाय जों अबाय जों टारगेट दारखा जों 30 कोटी रां स्पेशल जोंनि एसटी बोर्डिंग हाउस न तैबो गाहाम खालायनाय बागै बास कताल थांनाय तै बाक्सांखाय जों रिपेयरिं खालायनाय रिनोवेशन खालायनाय गोबां मानसिनि हस्टेलाव हामियाङै दङ आमा जों लुखा आबाङै जों स्पेशली एसटी नि बागै जों अ बाजेट सेसर जों रां नारखा 30 कोटी टाका जों रां नारखा जोंनि एसटी बोर्डिंग हाउस कताल खायना बागै तैबो जों लुखा दिनै स्पेशली जों साइमानाव जोंनि मुख्यमंत्री थांनाय 2-3 मास आगे कायसा घोषणा खायमानि जों जोंनि खुमुलुं खेरेंबार PSC हस्पिटाल न तैबो आपग्रेड खायनाय कतर खायनाय आबाङै आरो बाहायनो जों 30 कोटी टाका जों बाजेट प्लेस लायखा जोंनि खुमुलुं खेरेंबार हस्पिटाल न तैबो गाहाम खायनाय बाय कतर खायनाय बागै जों एडिसिबो आबाहायनो जों बाजेट प्लेस लायखा आबो जों रां मोननाय आं खागाव जोंनि खुमुलुं हस्पिटाल तैबो जों आरो सीट बारायनाय तै डक्टर गाहाम तबनाय तैबो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप खायनाय गोबां जों खानाखा खुमुलुंगो जोंनि कोनो मेसिन गाहाम करै जेरै आरो नेने सिटी स्केन खायनायनि गरै एक्सरे मेसिन करै जों खानागो आबाङै आबानो तैसे जों डेभेलप खायनाय बागै जों वान सगैनो जोंनि केबिनेट जों सालायखा जों खेरेंबार हस्पिटाल बाहाय खायनाय बाहाय गाहाम खायनाय आबो जों सालायहां ओ सालायमा बिसिं दैनो जों मियाफ्राव जोंनि बाजेट नारखा 30 कोटी टाका रां जों खेरेंबार हस्पिटाल बागै जों रां रिनाय तैबो बेलायखे कायसा जोंनि खबर गाहाम तैबो जों खुमुलुंगो जों कायसा ड्राग रिहेबिलिटेशन सेन्टार जों खायनाय जोंथ' साइमानाव जोंनि तिप्रासा रगाबाव बेलायखे जों दुर्भाग्य गोबां जोंनि सिख्लाराव गोबां लामा खरजाक ड्राग एडिक्ट गोबां मानसि दङ जों खानाखा खबर खानाखा आबागै बिसोर जों खुमुलुंगो जोंनि सेन्टार जोंनि कायसा एडिसि हेडक्वार्टार आरो जों कायसा ड्राग रिहेबिलिटेशन सेन्टार क्लबना बागै जों आरो बाहायनो 1 कोटी रां जों बाजेट नारखा
अबहाय गोबांमा दिनै अब दङ आं जतन सालिया ते कासे जों बेलायखे दिनै दंथमानि कासे खबर दिनै आगोनि ओल्ड गभर्नमेन्ट हाउस आबनो भाइरो जों ते डेभलप खायना बागै जों कायसा 40 कोटी रां जों अब बाजेट नारखा आबनो जों महाराजा वीरेंद्र किशोर माणिक्य म्यूजियम एंड कल्चर सेंटर अब जों खायनाय अब आधुनिक डिजिटल खायख्लायनाय जों अब जों सालायखा आबाद बागै जों अब गाहाम खायनाय थप खायै गासै जों म्यूजियम खायनाय अब महाराष्ट्रनिबो मुंतै महाराजा वीरेंद्र किशोर माणिक्य म्यूजियम बरिबो मुंतै जों गासै म्यूजियम खायजानाय दै आरो कायसा कल्चरल सेंटर आबाद सालायजानाय आबादनिफ्रायनो जों साइमोन अब जों रां नांगौ अब जों बरिबां बाजेट जों 40 कोटी रां नारखा अमायके गोबांमा जों प्रजेक्ट खाय दङ आं जतन सालिया जे दिनै नांमानि स्पेशल दिनै तिप्रासानि रिलेटेड दिनै गंथाय बारानि रिलेटेड आं सायख'नायाव गोबां बनि बादै गोबांमा दिनै बाजेट दङ जों दिनै एडिसि एरिया दै तिप्रासानि बागै जों जे बाजेट नारमानि आवते आं दिनै साख्लायो आं खागाव जों अमहायर जों बाजेट मा हाख्लायो जों कोनो समायाव कोनो दिनाव जों अमहायर खोनायाखौ अबन पहिला दिनै Bjp-Ipft सरकार फाइमिनि परेव जों अमहाय प्रजेक्ट मानो अमहाय रां रग मानो आं खागाव 1-2 बोसोर गैयाफानो within 2-3 years अबंगै थानाय कायसे प्रजेक्ट साक्सेस खायनो हाखाय टाइम नांगौ 1-2 बोसोर पाइया जोंनि 1300 कोटी टाका जों बर साका अब within 5 years मा पाइरनाय कायसे प्रजेक्ट हायनो थराके सामखायनाया अबंगै जों साइमानो तरक खाय जों आगावै दङ ते गोबां मानसिनि इनफ्रास्ट्राक्चार डेभलपमेन्ट दिनै स्पोर्ट डेभलपमेन्ट हेल्थ बागै शिक्षानि बागै आबाराव जों दाबक तरक खाय दङ आं खागाव दिनै बाराव बेनिफिट मोननाय बनबा आं दिनै अमा सागलाय मोसोगो दिनै तागलायनि बाजेट 2022 नि बाजेट अब बेलायखनो स्पेशली दिनै तिप्रासानि बागै बेलायखे गाहाम आबानो जों ठीक खाय जों जत मुलि लायगै जों खा बाक्सा याक बाक्सा खाय जों आबानो जाते ओ डेभलपमेन्ट दंमोन जों जाते उनांथों जों केबो बादा खायागै जों जत कॉपरेट खायलायगै प्रेसिडेंट तिप्रासाना गयनाय जों जेकुनु सामां जों जेरै शांति करि हिंखाय एरियाव पीस करि हिंखाय जों अब दिसनि प्रोजेक्ट जों प्लान खायतमानि अब सक्सेस जानाय जों अब दिन विदिन द टाइम बाउंड जों अब प्रोजेक्ट कमप्लीट खायनांगौ अब आं गयनाय जतनो जे सिगलारनो जे दखान बरावनो केबो ताके बेंदि जों जतनो अब बेनिफिट दिनाय नि स्पोर्ट कम्प्लेक्स हंदी हॉस्पिटल हंदी हॉस्टेल हंदी अब बेबा तिप्रासानि बागैसे अब दरिसे जों जेरै टाइम मते जों काम खायबिया हंखाय अब दिनै प्रोजेक्ट सक्सेस जानाय अब आं जतनो गयनाय फारि जों जतनो जे डेभलपमेन्ट मा जागो उन्नति मा उन्ना थां जागो केबो बादा ताखैदि जों जतनो कथा लायै जों कॉपरेट खायलायै जों उ दिनै कामनो जों सक्सेस खायनाय हामबाय।